खुलुमबाय। नोंथांमोनखौ लेंहरनानै खौरां मेल खालामनायनि गुबै जाहोना जाबाय जोंहा लाकि कपुर डेभेलपमेन्ट अफ इउएन एकाडेमि आम्बागाव बेयो फैगौ एप्रिल दाननि 26 तारिख थामहिनबा फैगोन शुक्रबारै जोंहा बेखौ गेलेनायनि खोथा दङमोन आरो जोंनि जि लटारि फाननाय आरो जि प्राइजफोर बे गासैबो जोंहा रेडि जाजोबखानानै थियारि जानानै दङ। जोङो जास्ट गेलेनो बा बे जोबथा जि गेलेनाय बेखौल' जोङो फाथिनो रेडि जानानै दङ। नाथाय जोंहा मोनसे हरखाबै उसुबिदा जानानै फैबाय। आसामाव बा भारत नाङैनो आथिखाल जि पार्लियामेन्टारि इलेक्सननि जि अक्ट' खालार बे आसामावहाय दाखालि जोंहा 19 एप्रिलाव सेथि खेब जानानै थांबाय। नाथाय नैथि खेबा फैगोन 26 एप्रिल शुक्रबारै जोंनि दरं उदालगुरि समस्तियाव जागोन। दा बेखौ नोजोर होनानै जों ओनसोलनि सानसुमै दैदेनगिरि आरो सरकारनि जि एडमिनिस्ट्रेटिभ बिथांमोनजों जोङो सावरायलायनानै मोनबाय जे बै सानखालि थुबुरै सुबुं थुबुर जानाय बा बेबायदि लटारि गेलेनाय बा जायखिजाया रोखोमनि सुबुं थुबुर जानायखौ बिथांमोना लुबैयाखै। बे थासारिनि थाखाय जोङो जि लटारि टिकेटआव थिखानानै लानाय अक्ट' 26 एप्रिल 2024 बै सानखालि जोङो बे गेलेनायखौ होथ'नो हानाय जाहैनाय नंला। बेखौ जोङो दोनथ'नानै जों साननै सुनिबार आरो देवबार बे साननैखौ गेप होनानै नेक्स्ट मानडे थामहिनबा 29 एप्रिल 2024 अक्ट'खालि जोङो बेलासिनि थिग 1 बाजियाव आम्बागाव इउएन एकाडेमिनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव बे लाकि कपुरनि जे खेल बेखौ जोङो पार्टिनि थाखाय थि खालामनाय जाबाय। बेवहाय नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोना डेभेलपमेन्ट अफ इउएन एकाडेमि आम्बागाव बे लटारिखौ लादोंमोन बिथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय थाहैबाय जे जोंनि खेला बै सानखालि जोङो होनो हानाय जायाखिसै। जोंनि बे लटारि सामलाय आफाद बा लटारि फाननाय बै हान्जानि बा स्कुल सामलाय आफादनि थाखाय नङा। जोङो भारतआ मोनसे गनतान्त्रिक देश, बे भारतनिनो जों नोगोरारि हिसाबै जि भारतनि बिसायख'थिनि नियम खान्थि बेखौ जोङो सनमान होनानै बे सानखालिखौ दोनथ'नानै फैगौ 29 एप्रिल 2024 सानखालिनि बेलासिनि थिग 1 बाजियाव जोंनि आम्बागाव इउएन एकाडेमिनि गेलेग्रा फोथाराव नोंथांमोना जों फैनानै बे गेलेनायखौ नायफैयो आरो बेनि थाखाय जों साफ्रोमबो लटारि लागिरि ओनसोलनि रायजो राजा आरो आसामनि गासैबो खनला खनला थानाय सुबुंफोरखौ जोङो नैबे नोंथांमोननि पर्टेलनि गेजेरजों गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। আপোনালোকক ইয়ালৈ আমন্ত্ৰণ কৰি অনাৰ মূল উদ্দেশ্যটো হ'ল আমাৰ আম্বাগাঁও ইউএন একাডেমিৰ দ্বাৰা ডেভেলপমেণ্ট অফ ইউএন একাডেমি আম্বাগাঁৱৰ লটাৰী কুপন আমাৰ চপোৱা হৈছিলে। তাৰে অহা 26 এপ্ৰিল 2024 তাৰিখে আমাৰ খেল অনুষ্ঠিত কৰিব লগা দিন তাৰিখ আমাৰ লটাৰী টিকেটত ধাৰ্য কৰি লোৱা হৈছিল। সেই মৰ্মে আমাৰ লটাৰী টিকেটৰ বিক্ৰেতা প্ৰাইজ সকলো আমাৰ কাম ইতিমধ্যে মানে শেষ হৈ গ'ল। কিন্তু দুৰ্ভাগ্যজনক এইটো জনাব লাগিব যে আমাৰ ভাৰতত বৰ্তমান যি পাৰ্লিমেণ্টাৰী ইলেকশ্যন এখন চলি আছে তাৰে ভিতৰত অসমৰ আমাৰ ফাৰ্ষ্ট ফেজৰ ইলেকশ্যনখন যোৱা 19 এপ্ৰিলত হৈ গ'ল আৰু আমাৰ দ্বিতীয়খন বা দ্বিতীয় পৰ্যায়ৰ যি ইলেকশ্যন অৰ্থাৎ আমাৰ দৰং ওদালগুৰি সমষ্টিৰ যি ইলেকশ্যন নিৰ্বাচন এইটো অহা 26 তাৰিখত আমি যিদিনাখন লটাৰীখন খেল অনুষ্ঠিত কৰিম বুলি লটাৰীত মানে দিন ঠিক কৰি লোৱা হৈছিলে। সেই তাৰিখৰ লগত আমাৰ মিল খাই গ'ল। গতিকে আমি প্ৰশাসনৰ লগতে আমাৰ অঞ্চলৰ থকা বুদ্ধিজীৱীসকলৰ ৰাইজৰ লগত আমি কথা পাতিলোঁ। কথা পাতি আমি চবৰ পৰা পৰামৰ্শ পালোঁ যে এওঁলোকে যিদিনাখন আমাৰ ভোট গ্ৰহণ হ'ব, সেইদিনাখন খেল অনুষ্ঠিত হোৱাটো বিচৰা নাই আৰু প্ৰশাসন ছাইডৰ পৰাও গোট খোৱা বা তেনেকুৱাই খেল পতাৰ কাৰণে নিষেধাজ্ঞা থকা বুলি আমাক জনাইছে। ইয়াৰ কাৰণে আমি 26 এপ্ৰিলৰ এগেইনষ্টত আমি 2 দিন পিছুৱাই, অৰ্থাৎ 29 এপ্ৰিল 2024 তাৰিখে আমি খেলখন অনুষ্ঠিত কৰিম বুলি আলোচনাৰ মাধ্যমত আমি পাছ কৰি লোৱা হ'ল। আৰু সেই মৰ্মে অহা 24, 26, চৰি, 29 এপ্ৰিল 2024 তাৰিখৰ পিছবেলা ঠিক 1 বজাৰ পৰা আমাৰ খেলখন অনুষ্ঠিত হ'ব আম্বাগাঁও ইউনিয়ন একাডেমি স্কুলৰ যি খেলপথাৰ, তাতে। ইয়াৰ কাৰণে সকলো আমাৰ ৰাইজক মই নিমন্ত্ৰণভাৱে অনুৰোধ কৰিম যাতে 29 তাৰিখ এপ্ৰিল 2024 তাৰিখে 1 বজাত আমাৰ আম্বাগাঁও ইউএন একাডেমীৰ খেলপথাৰত আপোনালোকে উপস্থিত হৈ আমাৰ খেল পৰিচালনা কৰাত যাতে সহায় সহযোগিতা আগবঢ়ায়, লগতে আমাক উৎসাহিত যোগাব বুলি মই আশা ৰাখিলোঁ। আৰু সকলো ৰাইজলৈ মই এইটো নিম্নৰূপে অনুৰোধ কৰি মোৰ যি আপোনাৰ দুই আষাৰ লটাৰী বিষয় ৰাইজক অৱগত কৰা, এইখিনি মই ইমানকৈ কৈ সামৰণি মাৰিলোঁ। ধন্যবাদ।